जाय मानसिया बे भिडिअखौ नायनो मोजां मोना आरो बिथांमोना ओंखारनाया मोजां, नायालाफानो थानाया मोजां। मानो होननानै बुङोब्ला जानला मानला खोथा लिरनायनि अनगायै नायियानो स्रा। सैथोखौ बुङोब्ला एसे रागा जोंनायबो फैयो दै बैसोरो। जाय मानसिया आंनो मोनसे माबा टाइगार नाम गाज्रि मेसेज मोनसे हरदों, बेखौ खिन्थु केस होयोब्ला आं होनो हायो। आं बेखौ केसबो खालामला, जेबो खालामला सिगाङावनो। ओंखायनो नोंथाङा नायदोंब्ला माबा टाइगारनो बिथाङा दानाय, नोंथांखौ आं गुरै खावलायदों, नोंथाङा आंनि भिडिअखौ दानाय। नामखौ बावबाय दे, माबा टाइगारनो बबेनि टाइगारथाय बुजि मोना। जाय हक जेखियानो जादोला मोजांबो फैगोन गाज्रिबो फैगोन। ओंखायनो सिगाङावनो आं बुंखादों, जाय मानसिया आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोना दानाय आनसाबस्क्राइब खालाम, सिगाङावनो बुंखायो। दिनैनि खोथाखौ बुंगोन आं, माखासे प्रमद बर'खौ आं बुंगोन, सिदा सिदि खोथाखौ बुंगोन आं दिनै। NDFB खौ प्रमद बर'आ माबे मेगनजों नायो? सोरबा गबिन्द होन, सोरबा फेरेंगा होन, सोरबा सावरायग्रा होन, सोरबा गुबुन गुबुन NDFB होनबानो एलार्जि जायो। थ' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। हेल' लोगोफोर, आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायना लाफिननाय जाबाय। बड'लेण्ड रादाब मोनसे निउस नुदों आं बेवहाय। मोनसे XBLT मुंख्लं जानाय 22 बोसोर जानायनि क'क्राझारावहाय ना बहायबा निउसआव नुदों आं। बावहाय बारग' आबसु दा BTC नि CEM बिथां प्रमद बर' जों लोगोसे MLA नैबे लरेन्स इस्लारि। आं दिनै बुंनो गोसो गैयामोन, उफाय गैया, बुंनो गोनां बाध्यता। दिनै बावहायनो एसे फोरमानखौ नुदों बा फोरमानबो जादों। NDFB खौ बा मा मेगनजों नायो। बिथांनि थांनायखौ XBLT आबो सानसे समाव बर' हारिनि थाखाय मोजां गोबां सेक्रिफाइस खालामदों, दावहा नांदों। नाथाय बे सासे जाय XBLT बिथाङा मुंख्लं जानाया सोरबा सासेनि थाखाय मुंख्लं जायाखै, आंनि थाखाय जायाखै बा बैनि थाखाय जायाखै। समस्त आसामाव जेसेबां बर'फोर दं, अनलि BTC निल' नङा, BTC नि बाहेराव थानाय बर'फोरनि थाखायबो बिथाङा जिउ दान होदों। बिथांमोननि जिउ दान होनायावसो जों दिनै बे महरखौ मोनदों। आरो गोबां गिदिर गोलाव जानायफोराबो बिथांमोननि जिउ दान होनायावसो गिदिर गोलाव जाजोबदों। सोरबाया गिदिर गिदिर बांला बुंग्ला बानायनाय, बिथांमोननि जिउ दान होनायावसो बेफोरबायदिया खालामनो हादों। थ' आंबो सनमान होयो बिथांनि जाय बर' हारिनि थाखाय मुंख्लं जानाय, आं सनमान होयो। बिथांमोननावबो थांनांगौ, जेब्ला बिथांमोननि थैनायनि दिन बा सम सफैयो अब्लाना थांनांगौ। जायनिखि जाया मानो दिनै मोनसे गोजोन गोरोबथा जादों। बेनि खोथाखौनो लानानै बुंगोन, जायनि न'खराव दिनै चिफ थांदों, MLA थांदों, बै न'खरखौ थांनायनि थाखाय आं बिथांमोनाव थांनायनि थाखाय मोजां मोनदों, गाज्रि मोनाखै। थांनांगौ होनबा खोथायाव फैबाय दाना जोंनि बोहैथि सार। फार्स्टआवनो बुंगोन आं बोहैथि। बिथांनि मुंख्लं डेड बडिया बारा गोजानाव गैया, जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवनो दं। बे सासे खौला अदालगुरिनि, ओमफ्राय जाब्रां, सोरनि आखायाव थैया मुंख्लं जाया बेखौबो बै दैदेनगिरिफोरा मिथिगौ। बांबुर गोरा, बिसोर सोरनि थाखाय मुंख्लं जादों, बेबो सोरनि आखायाव थैदों बेखौ बै दैदेनगिरिफोरा मिथिगौ। जाब्रांनि आं बुंलायला बेखौ, सोरनि आखायाव मुंख्लं जाया, बेफोर खोथाखौ आं बुंनो थांला, जानानै थांबाय बै समाव। दिनै बिथां साब्रै जोंनि दा बिथांमोनाथ' जा साब्रै ओरैबायदि सेनियर, बिथांमोननि दैदेननायावनो NDFB आ बिथांमोननि जिउ दान होनायावनो, बिथांमोननि जाखिनि मुंख्लं जानाय बेफोरावनो दिनै जोंबो बै NDFB आफादाव हाबनानै बेखिनि खोथाखौ जों बुंनो हानाय जादों। आं जोंनि उनाव जेसेबां जुनियरफोर बा बिसोर साब्रैनिल' मुं मख'बाय,
गुबुननिखौ हाजोबनाय नंला गोलाव दं लिस्टआ बिथां साब्रैनि न'खराव थाङोब्ला साबसिन मोजां जाबावगौमोन दिनै बिथां साब्रैनि जिउ दान बा मुंख्लं जानायावसो बिथांमोना साफा MLA जादों आरो साफा BTCनि चिफ CM जाजोबनो मोनदों बिथांमोनखौ प्रमद बर'आ थांनानै न'खराव थांनानै बिबार मोनसे बावहैनाय बिया गियानाव गैयाना बा दिनैहाय आं लरेन्स इस्लारि सार बिथांखौ आं बुंनो गोसो गैयामोन नाथाय आं बावहाय बुंनो गोनां बायध'ता जादों बांबुरगोरा जाब्रां खौला आरो बोहैथि सारा बारा गोजानाव नङा जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बेंटलाव दङ दाबो बिनि डेड बडिया औवाबारि सिङाव बिथांमोननियाथ' बोहैथिमोन बिथांमोननिया मार्टियास थमबो जाबाय जोंनि बिथांमोनाव प्रमद बर'मोना बेयाव थांनो हादोंबा जोंनि बे NDPनि लिडारफोर साब्रैनाव मानो थांनो हाया न'खराव बिथांमोननि मार्टियास थमाव मानो बिबार बावहैनो हाया मालाबा थांफैनाय गोसो दङना प्रमद बर'आ बा लरेन्स इस्लारि बिथांमोनाबो बड'लेण्डनि BTCनि MLAफोरा थांफेरदोंना मालाबा बैसोर न'खरनि मार्टियास थम न'खरावहाय थांनाय नुदोंबा खोन्थाहर लिरनानै हर मिथिबाय प्रमद बर' बिथाङाबो थाङाखै थांनायबो नङा NDP होननानै बुङोबा एक्स NDP होनना बुङोब्ला प्रमद बर'आ मालाबाबो नायनाय नङा खारन बिनियावहाय मोनसे एलार्जि टाइप दंखायोमोन NDP होनबानो NDP जोनोम जानाय लगे लगेनो बिथाङा माबा मोनसे ओरैबायदि रागा जोंनाय बा दुखु मोननायबो दङमोन बिहा BTRनि चिफ बा MLA बा सोरबा बिथांमोना थांनाय नङा UG बिथाङाबो थांनाय नङा UG ब्रह्म बिथाङाबो थांनाय नङा रावबो थांनाय नङा बे रोखाखा 14 सेप्तेम्बरावबो थांफेरनायबो नङा थाङोब्ला मोजां थाङोब्ला बिथां साथामनियावबो थांनाया मोजां बांबुरगोरा जाब्रां खौला बोहैथि बिथांमोनाव थांनाया मोजां बिथांमोननि साब्रैनियावबो मार्टियास थम दंजोबो 1 घन्टाब्लाबो नुजाहै 5 मिनिटब्लाबो नुजाहै अब्लाना बिथांमोना गोजोननाय मोनगोन नोंथांमोननिफ्राय जेबो लुबैयाखै बिसोरो नोंथांमोननिफ्राय अनलि थांनानै नुजाहैनांगौ नोंथांमोनखौ बिथांमोनाबो सब समाय लेंहरबाय थानो सम गैया नोंसोरबो बिसोरनाव थांबाय थानो सम गैया नोंथांमोना साननानै ला जे बिथांमोननि जिउ दान होनायावसो जों शिफ्ट जानो हादों बेखिनि खोथाखौ सान गुबुनखौ जेबो साननाङा जेखौबो साननाङा जों जा मोनजोबदों बै सम आन्दलननिफ्रायनो BTC आन्दलनावबो जिउ दान होनानैसो मोनदों BACआबो BTCआबो जिउ थै दान गासैखौबो होजोबनानैसो BTRआबो नोंसोरनि बे खुंथायाव थानायाबो जिउ दान होनानैसो मोननाय जिरायनो मोननाय दा बुंनो थाङोब्ला सोरबा सासे जिउ होआबा थै हैयाब्ला जों गभर्नमेन्टबो सालायनोबो मोना गासैबो बिदिनो जोब खिन्थु नोंथांमोना दिनै बेयाव थांनानै आंहा बावहाय दुखु मोनसे फैदों रागाबो जोंखांनायबो फैदों प्रमद बर' बिथांमोनाव मानो नुजाहैनो हाया मा NDPआ आलादा जाथि नामा मा NDPआ मा गुबुन हारि नामा गुबुन हारिनि थाखायसो नांदों बर'नि थाखाय नाङाखैमोन थैयाखैमोन बिसोरो बोहैथि मोना जाब्रां मोना खौला मोना बांबुरगोरा मोना बेफोर साब्रैनि थैनाया धेमालि नङा बेनिखायनो आं बुंबाय थादों मार्टियास थमा जेनेरेलि माब्ला लुगोन दिनैसिमबो लुफुंजोबनो हायाखै बिथां गबिन्द बसुमतारी बिथांनावबो खौबो बुंबाय थादों आं नोंथांनि खोनानाय मथेब्लाथ' नोंथाङाथ' जायफ्रा मुंख्लं जानाय सोरबा बिनि न'जोंनो थांलाय फैलाय खालामो 5 मिनिटबो हाबलांनो हायाना आयु नोंथांमोननिनो बेटस गबिन्द बसुमतारी बिथांमोननिनो बेटस
बिथांमोनानो ट्रेनिं होनो मोननाय सोरखौबा सेनियर जोंनि सेनियरफोरखौनो बिथांमोनाव दसे एसे हाबलांब्लाबो बिथांमोना न'खरनि मानसिफ्रा गोजोन मोनगौ हाबलांनो समानो गैया दसे सम जिरायहैनो गाज्रि मोनबाथाय माने लेभेलानो एसे आलादा रोखोम जायो गुबुन रोखोम जाहैयो जोबथारनायाव आं मोनसेल' खोथागोन बुंबावगोन नोंथांमोना जेसेबां बर' रायजो राजाफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनाखै आनसाबस्क्राइब खालाम दानाय नोंथांमोननि बे माबाफोरखौ आङो बारा मोजां मोना सेकेन्ड टाइम नामखौ बुंथ'ला बेना माबा मोनसे टाइगार बे टाइगार नामा बेखौ सेकेन्ड टाइमाव आं सांग्रां खालामनानै दोनो नोंनि सायाव खिन्थु आङो गोख्रों लानाय जागोन एफआइआर होनाय जागोन खिन्थु बेबा हले सिदाखा उनाव मा जायो बे उननि बाथ्रासै खिन्थु आं एफआइआर होगोन नोंनि सायावहाय सिदा बुंखाबाय आरोखि गुबुना मा लिरदों बेखौ आं गुबुननि माखासे गुबुन एंगेलाव खोथा बुंनायखौ आं जेबो बुङा खिन्थु बिथांना एकदम लेथ्राथार रावा मोजां नङा माखासेफोरखौ आं बिराद सहायजोबगोन आं जाजोबगोन हजम खालामजोबगोन आं बेफोरखौ आंखौ जियानो जा माबा माबि बायदिसिना ABCD डट होनलां जेबो नांजाया खिन्थु बे सासेनिया बेखौबा हले सेकेन्ड टाइमाव बा एफआइआर होगोन आं सिदाखा थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि